एबसु आरो इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिया बिथाङा ना इंराजि रोंगौ ना बिथाङा हिन्दी रोंगौ। आं बिथांजों एबसु मावनानै फैनाय सासे हिन्दी रोङा इंराजि रोङा मानसिया बोरैबा जुदि पार्लियामेन्टआव दिल्लीयाव जुदि एमपि जालाङोब्ला बे फंसेबो खोथा बुंनो हानाय नङा। बै दिल्लीनि मानसिफ्रा मिनिगोन जे क'क्राझारनि एमपिया मा हिन्दीबो रोङा मा इंराजिबो रोङा। खाम्फा बरगयारिया बिराद मोजां इंराजिबो रोंगौ बिराद मोजां हिन्दीबो रोंगौ आरो बिथाङा सासे बिराद गोरों गोरा। आवगायनि एमपिया 10 बोसोराव हिन्दी आरो इंराजि रोङैनि थाखाय पार्लियामेन्टआव जेबो बुंनो हायाखै। दा ओंखायनो साफ्रोमबो एबसुनि मावथि आरो साफ्रोमबो इउपिपिएलनि आरो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनाबो जाहाथे नांगोलाव भट होयो। जाहारबारियाव जोंनि बिपिएफनि जानानै इलेक्सन फोसावदिङाव जों बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि रायजो राजाया बिपिएफखौ मदद होनो थाखाय बिथांमोनहा खोथा होदों आरो जोंनि मिटिङाव बिराद लोब लोब। दा जों बेखौल' लाइमोन बिपिएफनि जानानै क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो जे जोंनि एमपिया गोरों गोरा जानो नांगोन। एबसु आरो इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिया बिथाङा ना इंराजि रोंगौ ना बिथाङा हिन्दी रोंगौ। आं बिथांजों एबसु मावनानै फैनाय सासे हिन्दी रोङा इंराजि रोङा मानसिया बोरैबा जुदि पार्लियामेन्टआव दिल्लीयाव जुदि एमपि जालाङोब्ला बे फंसेबो खोथा बुंनो हानाय नङा। ओंखायनो बै दिल्लीनि मानसिफ्रा मिनिगोन जे क'क्राझारनि एमपिया मा हिन्दीबो रोङा मा इंराजिबो रोङा। नों भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो फाइनेन्स मिनिस्टार बिथांमोनहा इंराजि नङाबा हिन्दीसो बुजियो। ओंखायनो जोङो बिटिसिनि रायजो राजा जाय जाय क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे हिन्दी गोरों इंराजि गोरों मानगोनां खाम्फा बरगयारिखौ जाहाथे मा होनो देरहा होयो। मानोना खाम्फा बरगयारिया बिराद मोजां इंराजिबो रोंगौ बिराद मोजां हिन्दीबो रोंगौ आरो बिथाङा सासे बिराद गोरों गोरा। दा आवगायनि एमपिया 10 बोसोराव हिन्दी आरो इंराजि रोङैनि थाखाय पार्लियामेन्टआव जेबो बुंनो हायाखै। दा ओंखायनो साफ्रोमबो एबसुनि मावथि आरो साफ्रोमबो इउपिपिएलनि आरो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनाबो जाहाथे नांगोलाव भट होयो। मानोना जोंनि मान सन्मान क'क्राझार एमपि लकसभा समस्तिखौ दिल्लीयाव सासे मानसियानो मान सन्मान लाबोगोन बेनो जाहैबाय एमपि लकसभानि एमपि बिथाङा पार्लियामेन्टआव खोथा बुंनानै ओंखायनो सासे गोरों गोरा राफोद बे बिजाथिखौ हरनो नांगोन। ओंखायनो साफ्रोमबो क'क्राझार लकसभा समस्तिनि गोलैनाय बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे खाम्फा बरगयारि इंराजि आरो हिन्दी गोरों बिथांनो जाहाथे भट होयो। आरो बे थांखिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे थांखिखौ साफ्रोमबो इउपिपिएलनि मावथि बिथांमोनाबो नांगोलाव भट होनानै खाम्फाखौ देरहाहोयो इंराजि आरो हिन्दी गोरोंखौ। नङाबा बोरैबा जुदि जयन्त बसुमतारिया देरहालाङोब्ला जोंनि मान सन्मान थानाय नङा। सासे रोङै मानसिखौ बोरै एमपि खालामगोन होननानै भारतनि मानसिफ्रा जोंखौ मिनिगोन।